गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बड'लेण्ड हालामनि फुटबलनि मोनसे गोनांथार खौरां। दिनै 23 जुलाइआव क'क्राझार साइ एसटिसि फोथाराव बड'लेण्ड एफसि आरो अल इन्डिया लिमिटेड एफसिनि गेजेराव लोगोआरि जोलुर बादायलायनाय खुंफुंजागोन। बे बादायलायनाया मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय जागायगोन। मख'नो गोनांदि बे जोलुर गेलेनायखौ लाइभ टेलिकास्ट होनाय नङा होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे मोनसे मख'नो गोनांदि फैगौ 5 आगस्टनिफ्राय क'क्राझारावबो दुरान्ड कापआ खुंफुंजासिगोन आरो बेनि थाखाय गासै थागथियारि आबुं जाबाय। बर' हारिनि थाखाय दावहा नांनाय बिर जोहोलाव NLFBनि दैदेनगिरि बाथाखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। सुलुंनि बायदिब्ला NLFBनि दैदेनगिरि बाथाखौ रां दाबिनायनि दायाव आसाम पुलिसआ हमबाय होननानै मोनसे खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि उदालगुरि बिधान सभानि सिङाव थानाय हरिसिङा सुमुवापारा इपिस बाप्टिस्ट गिर्जायाव दिनै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो 69 नं उदालगुरि बिधान सभानि MLA गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा कमिउनिटि टयलेट रायजोफोरनो बाहायनो थाखाय फिथा हासुना दरजा बेखेवना होयो। बेखेवनायनि उनाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा खौरां बिबुंथिनि गेजेरजों बुंदों दि जायफोरा जेबो मावाखै होनना बुंदों बिसोरो बेरेखा दोलोआसो होनदों। बोरैहाय नंखाय होनना बुंना थगायना रायजोनि गेजेराव हाबनो हागोन बेनि थाखायसो सुबिदा लादों होननानै बिथां MLA आ अजद होदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादुसिंनि सायाव आसामनि रायजो बेंगिरिया नायबिजिरनो बिथोन होदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ सुटियाव थांनो गनायथि होबाय। बिथाङा सुटि लानाय समाव 1 आगस्टनिफ्राय 17 आगस्टसिम प्रफेसार प्रदीप कुमार पात्राया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिबानखौ अरायथा नङै महरै सामलायगोन। बे बिथोनखौ आसामनि गभर्नर सेक्रेटारियेटनिफ्राय होनाय जादों। चिरां जिल्लानि बिजनियाव सकन्द्रानि गिथावना जाथाय। हरनि समाव गंसे बर' न'खराव सकन्द्रा हाबनाय जाथाया चिराङाव फैदों। चिरांनि बिजनियाव गिथावना जाथाय। थाग्रा न'नि उसुं जावनानै मानसि खावनो नाजादोंमोन सिखावा। मैया हरनि 6 रिंगासो समाव चिरां जिल्लानि बिजनि महकुमानि सुबाइजार हालामनि दरसे बर' गामियाव सकन्द्राया उसुं जावना गथ'खौ खावनो नाजादोंमोन आरो गथ'नि बिमाजों नारा-नाथा जानायाव बिमाया गथ'खौ रैखा खालामनो हायो। बे जाथाया ओनसोलनाङै बयखौबो सोमोनांहोदों। जनाइनि चन्द्रपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। 7 जन गोब्राब जोखोम जानायखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय। जनाइ महकुमा चन्द्रपुर तिनालि साखाथि 515 नं राजा लामायाव मैया मोनाबिलि समाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला अरुणाचल प्रदेश सोरखिनिफ्राय डिब्रुगड़ फारसे फैबाय थानाय मारुति स्विफ्ट S06T8707 नंनि गारि गंसे आरो सिलापथानिफ्राय जनाइ फारसे थांबाय थानाय गंसे मानसि दिखांग्रा मेजिक AS07AC4861 नंनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनानै गिख्रंथाव जाथाय जायो। जाउनाव मेजिक गारियाव थानाय 7 जन सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय 3खौ जनाइ आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जायो आरो 7 गोब्राब जोखोम जानायखौ अरुणाचल पासिघाट देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। जोखोम जानाय सुबुंफ्रा जादों जनाइ 2 नं अमरपुरनि राजु कुमार फांगिं, जदन थाये, रडकेनि फबि बरि, बालिजानि महन लेम्बु, गालि नाबांनि हेमावती फेगु, गालि सिकारनि बिन'द रेगन, रुनस रेगन होननानै मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझारनि साइ सेन्टाराव फैगौ 5 आगस्टनिफ्राय खुंजानो गोनां दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ नायफैनानै जाफुंसार होफैनो थाखाय बिटिआर हालामनि गासै रायजो राजाफोरखौ बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ खावलायहरदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।